Hello everyone, good morning, and this is your son of Bodoland. Welcome back to my new vlog. Oमफ्राय जों दा दङ रङिया बारनानै आंजों दङ आदै दावराव. Hey, how are you, man? I'm fine, man. Where are you going now? I'm going to Namli-Go. And then? Just going to first foundation day, celebrating still for Namli-Go. The throttling walls. Yes. Wednesday, waiting for my salvation in Guwahati, and another man is to we are right to person only. Okay. Okay. बुजिजोब्बाय नोंथांमोना जों माने जरहाट नामलिगाराव जों थांगासिनो दङ बेहाय मोनसे आं बर' दानस्लायफिनबाय आरो आदैनि इंलिसखौहाय उगान्डानि इंलिस रायलायनो आदैया मोनसे क्लाब बिसिनि फार्स्ट फाउन्डेसन डे दङ द थ्रटलिं वल्स होननाय नै बेहाय थांगासिनो दं जोंखौ इनभाइट खालामदों ओमफ्राय जोंजों लोगोसे गोबां बेबायदिनो बाहेरानि ओरैनो राइडार्सफोर फैदों जों हिमालया फुङाव हिमालयावहाय एसे स्लाइट ब्रेकफास्ट खालामना फैबाय नामा आदै औ ओमफ्राय दा थांगासिनो दङ नै जों अलरेडि रङिया बारबाय ओमफ्राय नोंथांमोना एसे मा होनो बाइकनि राइडिं ब्लग लाबो होनगासिनो दङ बे हिसाबै ब्लगखौबो बानायगोन ना बानाया सानगासिनो दं गोसोआवहाय ओमफ्राय सोरबा सोरबा बुङो माने बेफोरबायदि कारजों ट्राभेल खालामनाय बेरायनाय नायनो बाग्राबो दङ जियानो जा लोगोफोर नोंथांमोना गोबाव जाबाय आंनि ब्लग नुबाय थायोया ओंखायनो कारजों ट्राभेल खालामनायखौबो नायदो ओरैहाय जों दा थांगोन गुवाहाटि जानानैहाय गुवाहाटियाव सानै मानसि पिकआप खालामबावगोन जों सानैल' खालि नै दायो बिनि उनाव जों नगाव जानानै थांगोन नगावनि उनाव जोङो काजिरङा गेजेर गेजेर काजिरङानि बिखाजों हाबलांगोन जों माने गान्दा बिखा गेजेर गेजेर नामा दे औ गान्दा बिखा yes more मतलब गान्दा in English rhino one horn rhino in famous of the Assam not India okay दा बेबायदिनो लोगोफोर नै जों थांगासिनो दङ दायो नोंथांमोना जोंजों लोगोसे थांफाबाय था नोंथांमोनखौ लानानै थांगासिनो दं बड'लेण्डनिफ्राय जरहाट फारसे चलो बे ट्रेनालाय जोंसो बादिखौनो माखारा रेसिं खारनाय गैया ट्रेन अरे गासिसाय why this train badding why this train running so fast so long going to Maligaon no but we are challenging racing oh चलो ट्रेनजों एसे रेस मारिबाय आदैया बालांजोबबायलै आदैनि बे खथायानो ओरै सहैबाय हनै बेक खालामफिननांगौ बियो उफाय गैया बे सहैनायलाय जों सिगां सहैरायनो ओरैहाय आंबो बुरलुंबुथुर this is Hagrama sorry part of the Hagrama bridge Brahmaputra Burlungbutan is going on the west rise of Hagrama second Hagrama ब्रह्मपुत्र आदै हाग्रामा जायो सिमा आइडिया गैया नालाय सरायघाटरा मा सिमा आइडिया गैया नोंलाय खाथियाव हाग्रामा दं फाग्ला बावबाय थायो अ नों सानफ्रोमबो बेखौ बानांगौ ना हाग्रामाखौनो आदसा बावो दे दा नै लोगोफोर बेखौ मोनबाय ओमफ्रायहाय ओंखाम ओंख्रिखौथ' जानानै थाङासै दिनैहाय माबानियाव जोंना बाजै हटेलावहाय जोंनिनो सासे चिरांनि मुंदांखा माहाजोन कन्ट्रेक्टरनि हटेल बाजै हटेल गोदान दङ नोंथांमोना बयबो जाफै दा नैबेनो जानो थांगोन जों गोथाव थावाखौ दा अपेन बुन बुंजोबगोन आं माबेबा बुस्थुआ एसे माबा मिस्टेक दङ आरो नै जोंनिया मेनेजमेन्टनि दंखायो नालाय रायना होआ दै माबाफोर कमिटि जायाखैब्ला रायना मोनसे दंहैयो जायखिया लोगोफोर थांगासिनो दङ दसे उनाव नोंथांमोना बाजै हटेलाव जोंजों ओंखाम मोनजाफागासिनो दङ नामा आदै चलो आंबो बुरलुंबुथुर दैमाखौ बोरै बारनो नारा ना ओ टाइटानिक इज अल्सो देयर आदै ओ टाइटानिक हटेला ओरैबायदि लोगोफोर नै जेब्ला बे ISBT फ्लाइअभार मोनगोन गाहायजों ला लेफ्टजोंहाय ओमफ्राय ससे थांबावनांगौ नुगासिनो दं लामायावनो ओइ नै बांद्रायबाय आस्थे खालामदो नै बेखौ नुखाबाय नोंसोर नै गेटनानो गेटथिखा नै नुबाय दा बाजै हटेल लेफ्टजों एन्ट्रि बेनो जाबाय नै बेनो थायो नै बेनो जोंनिया आजा बा दुगाबाव मस्ला दुगाना मानो आदा बेनो जाबाय गुवाहाटीनि बाजै हटेल ISBT आव ओमफ्राय बेहाय जोंनि आदा राइडआव थायो नै बयबो सिनाय बिथांखौहाय माबा मा होनो जोंनि सावथुन मुलुगनि मुंदांखा दा जों हाबलांनि र' सिङाव जानोहाय चलो माथो नोंसो हाय
बड'लेण्डनिफ्राय गोजोननाय बावफैबाय गुवाहाटियाव फैनानैहाय मानो मेनेजार फैसा लाखोमानो मोननाय नङा खिन्थु बेखौबानो जाया होननानै केसल' लायो होननानै थगायना सिङाव सोना दोनला बारा थिबानो लानांगौ गैला दा गोजौआव गाखोनानै दंफैयो आं नै अ बेहायसो खालामगोन आदा पार्किंखौ ने बैयाव फुल जायोब्ला आदसा औ ओमफ्राय बेहायनो जागोन नै पार्किंआ दोसो दोसो दोनफैयो गारि ना मा आदा टेनसन गैया जेबो पार्किंनि 300थासो पार्किं ओमफ्राय नैबेहाय गोजौआव बेबायदि आरो एसे नायनो होनना फैदों कुकआ गोजौआवहाय ओमफ्राय जाग्राया गाहायावहाय नोंथांमोना एकदम गुवाहाटि फैयोब्ला दौनि बाजैयाव जाफैथार आरो जोंनि बर'नि पियर जेरै क'क्राझारावहाय बाजैफ्राव मोनो बेबायदिनो बाजै एकदम बेनिनो बेजोंहाय ओरैमोन नालाय पार्किंआ नै औ सोरबा जुदि बड'लेण्डनिफ्राय गुवाहाटि फैब्ला नोंबो ओंखारफैखागोन आइसबिटिया नामा आदा बनो ओंखारफैखागोन नों ओंखामदो औ नै बिथिं लामा दङ बाक्सु बोग्रा बो ओंखाम जाफैदो Mr. Sokrasing Musahari. So we are just after 5 minutes eating and 4 each rice. No? Yeah. In Bazai Hotel. Yeah, Bazai Hotel. Our Sirang district owner, Mr. Sokrasing Musahari. No, that was Bazai Hotel. Everybody come and eat. Yes, come and eat. Everybody. Every passenger from this bus stand. From this bus stand, ISBT. Not from one police. Bus stand. ओरैसै ओमफ्राय थांफिनोब्लाबो ओंखामाखौबो जास्रालां बासाबो गाखो ओरैबायदि सुबिदा ओरैबायदि मेन पइन्ट लानानैहाय माने बानायखादों आरो बे बाजै हटेलखौहाय जाहैनोसै होनब्ला टेस्टखौहाय खिन्थागासिनो दं नोंथांमोनहाय बे कुक नै बे गोजौआव दङ ओरैनो संगासिनो दङ गोथावबा मोनामजोब्बायलै ओमफ्राय ओरै गाहायाव ओंखारोब्ला खाबा हनै सिख्लाफ्रा बे जाग्रा हटेला बेनो आरो गाबोनसो होगोन दां आरे अमा दा आं ज'हाटावसो ओंखारदों नै आइये सोलालाबाय लायखाबायलै दा माबायाव दं नै जाग्रानि लोगो नों कमप्लेनब्ला आदा रायदावखौसो रायलांगोन माबा मोनसे थावाला कमप्लेना कमप्लेना फैफेराखै दा नुजोबखाबाय साफाखानि हटेला गोबां मानसि दङ नेटलायनांखायो बेखौ लांदो बेखौ जानोसै सिख्लाफोरसो लोरगायलै खबरसे बारा हाबलायलायगोन सिख्लाफोरनि रानबायनाय जानानै अरगें ओंखाम जाबा सिख्लाफोरखौ नायनो फैदों खालामसै बहा सिख्लाफोरखौ नायनो फैदों नों सिनायो ओरै जोंनि बेंटलनि सेंग्राफोर जागासिनो दं बामोन बिथांमोनहा फैदों दसे उनाव सिगां रायलायगासिनो दं जानोमोनला सिख्लाफोर होनायखाय जानोसै आं आइटेमाखौहाय नायनानै लाबोसिनो दं नै बेफोर 1 2 3 4 5 6 दङैनो दङ बुस्थुआ ओमफ्राय अनला दंमोन ओंखामखौ जाखादों नालाय बे अनलाबो माइरंनिफ्राय बानायनाय ना ओंखामजों ओंखाम लगायनाय बायदि मोनो ओंखाम अनलाखौ जाङा दा सबाय दङ नै सबायखौ जानायनो फार्स्ट टाइमखायहाय ओमफ्रायहाय दा खबरनै खबरथाम जाजेननोथ' बुंनाङा गोथाव मोनखाबाय मा फेभराइट नै दा लोगोफोरजों थांगासिनो दङ नै ओमफ्राय जोंनि बेलटलावहाय सासे लोगो दं बेखौ जों पिकआप खालामगोन दा नै असयब'आबो फैदेरबाय गरमा गरम हराव नेलै गथुनाया हरावनि गथुनाया इन्ट्रेस्टार र' दा खिथानो थांगासिनो दं लोगोफोर ब्र कम चलो आजाव बेयो जोंनि लोगो हाय अंकल हाउ आर यू फाइन खेवदोरा दे माबाया चलो बिफाया दोनफैबाय नुबाय दा माबायदि सापर्ट खालामो जोंनि राइडार्सफोरनि बिफाफ्राबो ओरैबायदिलै लफां अंकल दे How are you? Awesome bro, awesome. সব ভাল বঢ়িয়া আপোনালোকৰ কেনেকুৱা একদম বঢ়িয়া মজা এতিয়া বৰ্তমান মানে এই ইভেন্টৰ কাম চলি আছে তো
অলপ বিজি আর কি বুজিছো চিফেও কল কৰিছিলে সেইদিনাখন হয় হয় আদি গিয়াৰ চলাই দিও 3 ना 4 3 লাগাও yes ব্যস্ত আছে दा बेबायदिनो जागोन लोगोफोर जों लोगो मोनबाय नै ओमफ्राय थांगासिनो दङ दायो जोङो जरहाट किमान टाइम লাগিব नै ইয়াৰफ्रा যোৰহাট ইয়াৰ পৰা around 5.5 ओके दे मा फिसाला फिसाला दे ना ini इंग्लिश गोरोङासै hello are you eating finish our dinner or lunch जाखांबाय ओंखाम mam you finish okay खोनाबायलै आंखौ ओइ बेटा हेलो दावराव जुनियर डीजे बाबा आं ओरै बुम बुम थांबाय दा गाबोन फैगोन दे you sleep tight with mommy in the night okay duty your mommy yes you eating to do in the night and I'm not going today with you sleep tight okay baba why you sup दायो लोगोफोरनो जोङो नगाव बायपास मोनबाय ओमफ्राय बेजोंनो थांनांगौ लामाया ओरैहाय जों ससे थांबावब्ला जों काजिरङा मोनहैगोन एखे लामायानो ओरैहाय उन्दुलाबायजोब्बाय नै थैलाबायजोब्बाय गोथै थैजोब्बाय गरमाबो थैबाय आहुजा आदि दावरावबो थैबाय ओरै थांनो लामाया नै नायदो सिंजों ओरै आग्राजों थाङोब्ला जों दाखालै थांनाय माबाखौ मोनहैबाय आरो बेजोंब्ला ओमफ्राय काजिरङायाबो बिथिंनो मोनहैगोन बिदिब्ला थांफाबाय था टेन्टनोसो उन्दुहोजोबनायसैमोन आं उनावहाय आरामनो नोंसोरखौ उन्दुहोआ बायदि आंजों दंखायोब्ला दायो लोगोफोर जों सफैबाय नै काजिरङायावहाय ओमफ्राय बेहाय मोनसे भिउ पइन्ट दङ भिउ पइन्ट माने बांद्राय गिदिर नङा बांद्राय क्लियार नुहोना ओरै हाग्राखौ एसे नुहोगोन नै बे गब्लंजों दै र' थाङो अ नै बे गब्लं दङ बेखौ बैयै थांजोबखो मा गोबां बुरजा गैलै नै बेल'सै खोला थांबाय ओइ फुदुं आरोखि लिंहरदों So without any delay, let's move again. दा नोंथांमोना खाफाल दंब्ला गान्दाफोर नुनो हागोन बड'लेण्डनि रायजोफोर मोनसे मोजां गोजोनथाव मोनसे बुस्थु देखायनो नैबेहाय फुरा जोंनि आसामनि जेसेबांनाखि कालचार बे दंजोबो जोंनिबो बर' आइजोफोरा नैबेहाय दख'ना गाननानै बेबायदि जायगा मोनदों ओमफ्राय ओरै बड' डान्स होदों राभा डान्स जांकार ब्रुटाल डान्स जिउदानि संगीत बाम्बु बिहु जांकार आखरा आसे सब दंजोबो आरोखि जोंनि आसामनि बेहाय माने बिदिब्ला मोजांसिन मोनो आरोना गोसोआवहाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय था जोंथ' थांगासिनो दङ ओरै काजिरङा हाग्रा गेजेर मा होनो जरहाट बिराद गोजान दंबाव गैयाब्लाबो जोंनो दा 2.5 घन्टासो नांबावगौ बेनिफ्रायहाय लामा बिराद गुसेबनो गारिया स्पिड ना ओरैबायदि महायबा 20 महायबा 30 महायबा 40 मेक्सिमाम 40 स्पिड बेहाय ओमफ्राय जेरावबो इन्टारसेप्टर रेडिल' थाखाय केमेरा जानानै ओंखायनो बि केयारफुल फैयोब्ला माने गावनि गारि लाना फैयोब्ला आरोना लासैहाय सालायलां माब्लाबाबो स्पिड लिमिटखौ क्रस दाख्लाम नङाब्ला नांगोनबो गोजोनथाव खौरां लोगोफोर दा नै रायन'आ बेयावनो दङ नोंथांमोननो देखायहरनोसै गांसो जागासिनो दङ नै गान्दाया गंसेल' गं लानानै ओइ How are you, my friend? गान्दा माला उदै बुंनायलै लेप मोनफा गाहामल' जायो नै थसेल' गं गोनां गान्दा नुफेरबाय नोंसोरो नै गङानो दंना गैया जाखो अ दङ गं दंब्रा नै दांबावो नै आदै हमदों नों हमजोब्बाय हमबायलै मासा এই যে ধরিল বইছে এই যে মাত্র তো यस ब्रो এই ধরি আছে যে কি ধরি আছে বিয়ার খাও ওই দাদা हमजोब्बाय दियार
হৰিণটো হৰিণটো কিহে ধৰি আছে এই যে ওচৰতে বৰ ইয়াতে আহিছে বাঘে নেকি বাঘ নহয় ওচৰতে আহিছে हमजो खाबाय नोङो मोनबायलै मै बै दाउसिना जादों दाउसिना दाउसिनाथ' गैलानै बुंदो नै 20 थाखाल'लै आंनिखौ ओइ मरथा साइसे खिन्थु हा दाबो मोनागौ जों लोगोफोर दा जोङो नै गलाघाट डिस्ट्रिक्टआव दङ सिङावनो ओमफ्राय जों थांबावनांगौआ एराउन्ड 70-80 किल'मिटार दंबावो ओमफ्राय दा टाइमा जादों 5:47 जाबाय नै दायो जों थांगासिनो दं लोगोफोर नायबाय था मोनाबाय बिथिं थाबसिन मोनायो बड'लेण्डआवहाय माने उन मोनायो मानो होनोब्ला सानना ओरै ओंखारनो ओमफ्रायहाय जों इथिं हाबनो नालाय बड'लेण्डजोंहाय नै बेबायदि आरोखि लोगोफोर औ here's the banner Simonto congratulations once more bro thank you আহিলা যে বহুত ভাল লাগিল ৰে thank you for inviting बोला चलो इमरान Thank you for inviting बेनो नै बेनोआ जों सफैबाय दायो ओमफ्राय जों थांगासिनो दं सिङाव लेट्स गेट इन नाउ All the members, please. We wish you a bright future for happy anniversary happy anniversary. Marriage anniversary no kubade. one day basis sukurali one day basis rokuda Oh, Rokuda. roku ओए भारत द्वार Wow, the fire of the soul. You've been shattered, you've been broken down. Heart is beating, still won't make a sound. It feels like an angel straight from heaven, just like my lucky number 7. You're my shooting star. We're running round in circles. Love feels so invincible. Feel you when there's no one around. Your beauty's so amazing. I will always hold you down. Your heart will be kept safe and sound. But I don't wanna love you when I'm faded. You're the picture perfect, you're on my mind. Painted. Good morning everyone जों सिखारफिनबाय लोगोफोरनि उन्दुनानै हरावहाय नोंथांमोननो भिडिअखौ देखायजोबनांसै मानो होनब्ला खोमसि जाना मोनाबायमोन ओमफ्राय दा जों बेनिफ्राय थांसिगोन so it's time to say bye to everyone जों दा थांसिगोन bye guys see you in NRM bye लपम thank you एकदम sure ha yes okay ओंखारबाय नै लोगोफोर बेहाय रिजर्टआ बिराद मोजां बुस्थुआ मानसिया थांनाय फैनाय एसे खम जायो जानांगौ मानो होनोब्ला एसे सिङाव नालाय जायगाया बेहाय मोजाङै सान्थि बानायबाय बिसोर फाउन्डेसन डे एन्ड थेंक इउ फर इनभाइटिं आस राहुल सिमन्त ब्र once more congratulations for the 1 year anniversary लोगोफोर फोजोबबायमोन खिन्थु ससे होबावनो सानबाय मानो होनोब्ला जों दा नै काजिरङा दंफैसै दा काजिरङायाव जों लान्च खालामनो नागिरदों जों दा मा किटचेनाव दङ जन्स किटचेन माने जन्दा सासे राइडार बियो जोंनि RLBनि बेनो चिफमोन दा दस्रा सोलायबाय चिफखौहाय ओमफ्राय बेहाय जाहैबाय जन्स किटचेन जन्दानि मोनसे हटेल दङ किटचेन माने रेस्टुरेन्ट आरो ओमफ्राय जों बेहाय ओंखाम जालांनो नागिरदों दायो बेहाय अलरेडि दंगासिनो जोंनि दावरावआ आदै दावराव सिङाव माबायदि आं बेखौ नोंथांमोननो देखायगोन ओरैबायदि माबा जायो बेहाय मानसिफोर फैयो थाङो जाखांबाय बेबायदि आरोखि नन स्टप मानसि फैयो बिराद क्लिन ओमफ्रायहाय बिराद मा होनो साफाखौनो क्लिन खायो सिङावहाय फै देखायनि बेवहाय नोंसोरो सासे बाइकार्सनि फिलिंसखौ मोनगोन आरो ओरैबायदि बुस्थुआ दा बेहाय बेखौ सिङाव नायदों हाबफैबाय सिङावहाय दायो सासे राइडार नालाय राइडारनि हटेलाव बाइक थाब्ला मा थागोन ना बेबायदि आरो ओरैहाय दङ नै बेबायदि आरो जों बेहाय जानानै थांगोन नोंथांमोननो टेस्टखौ खिन्थागासिनो दं ओमफ्राय बेहाय फैयोब्ला आन्दायनांगौनि खोथा गैया खोथाया जाहैबाय नैबे गेट इन्ट्रि गेट मेन एन्ट्रेन्स गेटआ बेनो जुदि जोंनिफ्राय फैयोब्ला लामानि राइटआव थागोन आरो ओरैनिफ्राय फैयोब्ला लामानि लेफ्टआव ओमफ्राय बेजोंहायनो
एन्ट्रि जागोन आरो दा फैबालायबाय ओरैहायबो जानो थाखायहाय ओरै फैनानै बेहाय हाबबाय কি ফার্স্ট টাইম নাকি মাত্র ইয়াত জন্ডাৰ কিটচেনত ইয়াতে ফাৰ্ষ্ট টাইম ফাৰ্ষ্ট টাইম অহা নাছিল আগত ইয়াতে অহা নাই গুৱাহাটীখন গৈছোঁ আচ্ছা আচ্ছা আদে जासोना थांनायसै अमा अर्डार होबाय गरमावथ' जमहाबनायबा नुखाबाय हा जमहाबखाबाय check it here Redland Brothers Brother John belongs to Redland Brothers and बिराद senior rider दे बेहाय नायब्ला नोंथांमोना मिथिगोन बेखौहाय बेनो नै लोगोफोर दा जों अमा नै ओमफ्रायहाय बे फ्राय जानो अर्डार होबाय दायो जादों बिराद गोथावानो नोंथांमोनाव फैब्ला बेहाय जाफैथारो आरो हाइवेजोंनो नांजाबनाय खाथियावनो गोजान नङा गोथाव गोबाव रायलायबाय जों दहन मोन्दों मोननायावलाय ओमफ्राय जाथ'वाखैमोन जोंनि थैजों नांदेरनाय नालाय मालिकआ खोथा बाथ्रा गोबां रायलायनो ओंखारनो आरो गरम ओरैहाय नावसाय नों नै थोरसिया खालि जागासिनो दं नों आखिजों बिजि नुदों दा आं बेखौ हाथ'ला आङो बिलाय बिलाय आं अज्राव बेबो खोख्लैदोरा खोख्लैदो ओं बे माबाखौ खायसे हरदोंरा नों मिथिखागौ आंखौ नङा बिदि नङा माबा जादो ओरै रेकर्ड लागासिनो दंलै आदै मिथिबाय दे ओइ माद्राज কিবা ক'ব লগা আছে ফাইনেলি আমি ঘৰলৈকে গৈ আছোঁ এতিয়া আমি আছোঁ জনছ কিটচেন ইয়াত আমি ধুনীয়াকৈ লাঞ্চটো কৰি আৰামছে গৈ থাকিম আৰু একেলগে টাইম স্পেণ্ড কৰি ভাল লাগিল উইথ অল ইউ ব্ৰাদাৰ্ছ এইটোৱে আৰু जाबाय थानाय लोगोफोर दा नोंसोरो एसे दहरजों लुबैदोंब्लाबो उफाय गैला लुबैथ'दो खाथियाव गोबां मानसि अनेक रोखोमनि मानसि जादों नालाय लाजिनानै आं साम'जों जाखोमानाय नङाला आखाइजोंसो जाग्रा बारा इन्टारेस्ट मोना आखाइजों जाब्लासो जादों मोनो आरोखि एसे खालि जानाय मोनो साम'जों जाब्ला थेवबो उफाय गैया माबा एसे मेनटेन खालामनांगौ जायोबा आखाइजों जाबाय दा नोंसोरलाय गामि स्टाइल जाबाय नै गामि स्टाइल जाबाय जों दा जों जायै लोङै लोगोफोरजों ओंखारफिननोसै जन किटचेननिफ्राय एन्ड लेट मी इन्ट्रडिउस द अनार द हेन्डसाम एन्ड डेसिं जन दा কিবা ক'ব দাদা একো হ'ব নাই ক'ব লগাতো আমি আছে আমিও ক'ম আৰু ভালকৈ লাঞ্চ কৰিলোঁ দাদাৰ কিটচেনত আৰু যোনে যোনে কাজিৰঙা আহে দাদাৰ কিটচেনত আহিবি নিশ্চয় টেষ্ট কৰিবি দাদাৰ কিটচেনৰ ডিলিচিয়াছ ফুড চাইনিজ ফুড চাইনিজ ফুড থেংক ইউ দাদা থেংক ইউ ছ' মাছ see you in NRM very soon. Sure. This is the main entry. You guys can have the look here once.